मैया गुवाहाटी हाइकर्टआ एनडिएफबि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि बिथांनि सायाव जि मोनसे जाजमेन्ट होदों बे जाजमेन्टखौ जों खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै जोंनि गोजोननाय मोनैखौ जों फोरमायदों। जों सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों जिहेतु 27 जानुवारि 2020 आव एनडिएफबि मोनब्रै हान्जा खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जि मोनसे शान्ति सुक्तियाव सागान होबाय बे सासे शान्ति सुक्तिनि साजानगिरि हिसाबै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो सोरखारखौ खावलायबोबाय थादों आरो जों स्पष्टयै बुंबोबाय थादों जे रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बरननानै लाबोनांगौ आरो समाजनि मोजांनि थाखाय समाजनि शान्तिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांनो खाबु होनांगौ। बे बाथ्राखौनो लानानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खोब गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों जिहेतु मैया बिथांनि एगेन्स्टआव आरो बे जाजमेन्टखौ सिगांनि जाजमेन्टखौ लाखिफिनदों। जों जोंनिफ्राय आसाम सरकार भारत सरकारखौ गोख्रोङै खावलायनो लुबैदों जे नोंथांमोनहा बे जाजमेन्टनि सायाव मोनसे जाजमेन्ट खालामनो थाखाय मोनसे बेबस्था लानांगौ आरो रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बरननानै लाबोनानै रायजोनि शान्तिनि थाखाय रायजोनि गेजेराव थानानै खामानि मावनो खाबु होनांगौ।